बिटिसिआव सान्थि खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दलाव खामानि मावगासिनो दङ। मानाव गेदेर हाइकमान्ड बिथां प्रमद बर'नि बिथोन बायदियै आंखौ मोननै बियाबाव बिजाथि होदों, 11 नं बावखुंग्रि आरो 14 नं निसिमा बियाबाव। मोननैबो बियाबाव दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ साफ्रोमबो मावथिफोरनि हेफाजाबजों रायजो राजाफोरनि आशीर्बादजों देरहानाया कनफार्म जाबाय। गतिके दिनैनि दिनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ आउट अफ 32 देरहानो थांदों। बेनिनो मोननै बियाबा आं गेलेनाय बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाबो देरहासिगोन। बेसेबांसो भट मोनगोन बावखुंग्रि? जोङो दा 10,000 हाउस हल्ड फेमिलिखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै मोनबाय। निसिमायाव 10,500 हाउस हल्डखौ जोङो मोननो हाबाय। गतिके 46,000 सुबुं अनजिमा थानाय भटार्स थानाय बियाबाव जुदि 10,500 न'खरखौ मोननो हाबायब्ला 50,000 न'खर भटार्स थानाय बियाबाव जुदि 10,000 न'खरखौ जों मोननो हाबायब्ला बेवहाय साननो गोनांथि गैबावलिया होनना आं सानो। बावखुंग्रियावबो गुबुनाव बावखुंग्रि नङा, हाग्रामाया मोननैबो गावनो जेननो थांगासिनो दङ आरो बेवहाय बिथांनि सेला मेला मा होनो हेगाराम तेगाराम बेफोरथ' आरो देरहानायनि लामायानो गैखाया। गतिके आउट अफ 40 जों 32 देरहादों। हाग्रामाया 0। बिथाङा जोंखौ बिग 0 होनदोंमोन, बिथाङा माने डाबल बिग 0। 3 अक्ट'बराव सफर लानानै खोथा बुंदों। नायदो 26 तारिखआव मोदै रुखु रुखु गाबनानै हाग्रामाया प्रमद बर' बिथांनि आथिं हमाब्ला आंखौ मा बुङो नोंथांमोनहा बुंबानो जाबाय।